नों दिनैसो फैनो रोंबाय आरो औलै सना माथो खालामनो मामाया दिनैसो फैलायबाय नोंना सब समय फैबायबो थानो हाया ओमफ्रायथ' जोंनाबो ओजों न'आव आं हारसिंथ'सो गावहाबोथ' थाङाना नोंखौ लांफानोसै आं बाराबा बिबैजोंसो खिथु हानलायबाय नालाय जेब्लायबो आरो नै दाथ' बिबैया बेरामावसो गोग्लैनानै थानाय बायदि जासिगोन आबै सना आबै ओमफ्रायथ' आं नोंजों दंखायोना नोंखौ नागारनानै आं बिदियाव थाङालै जेरावबो मामामोननावबो थांथ'वा इस बा ओरैनोबाबोथ' गावहा थांखाया मामा नों फैबाय मोजांखौनो मोनबाय आङो ओमफ्राय बाखिथ' गासिबो थिगैनो दंना सना नों फैनानै बांसिन थिग जाबावबाय आबै दिनै बिमाय फैबाय मोजाङानो जाथारबाय ने नोंबो थांनो होननायानो थांनोनो जायासैबा लै आबै ओमफ्राय बोरैथो बेबायदि जानो मोनखो दे हरखाबैनो गासिबो दहाय फुङाव मिलिसै आंनो फन हरबाय ओमफ्राय मा जामारखो साननानै फैबाय दे आं दसे आबैयाबो जि गाज्रि हालोदाव दङ होननायखाय जामायजो जुरिया लिंबाय थानायखाय फैथारबाय जों दसे हा फैनानैलाय माथो जाबावनोसै ओमफ्राय बेफोरबायदियावलाय हामानोथो फैनो नांगौमोन जामायजो बोरै फैया दिनै जामायजो आंनि हालोदासो गाज्रि जानो हागौ नाथाय आंनि गोसोआ बेसेबांबा ख्लाब बोनगासिनो आरोथ' बेसेबांबा बुंबायानो आङो फिसालाखौबो नाथाय हाबे नोंसालायानोथ' फाग्ला बोखोना माखो आंनि फिसाजोखौल' दाय होगासिनो जाम्बा बायदिनो बुजिनानैबो बुजियै बायदिनो अबावलाय आंनि फिसाजोखौ माला गाज्रि खालामनाय नुफेरखो बे दिनैसिमहालागै गावसोरनोथ' मोजां मोनना लालायनानै दा नै आंनि फिसाजोखौहाय एसेबो फोथायनाय गैयाबालाय बोरै जानो दे जामायजो दहाय जामायजो बाबु सानानोथ' जोंना मा सानखोबा गावनि लाइफखौ नायदोंना नायाखै बियो जोंबो बुजाया नङा बुजायबायहाय खोथाखौनो लाथारा माथो दे जामायजो आं साहा फुदुंनायनि दसे जिराय आयु नोंसोरखौबो खस्थ' होफाबाय नङासै बिमायानो बिदि जानानै दोङो आरो नै बेहा गुबुनखौसो नांजाबाय थादो गावनि फिसालाखौ लोगोफोर भिडिअआ दिनै सुंद'यैनो जाबाय आरो जाबा दाजासो बानायनाय जाबाय दै सनामोन गाज्रि दामोन नोंथांमोना जायबा नेनानै दङमोन बिथांमोननि थाखाय दसे लानानै फैलायबाय ओरैनोथ' सानफ्रामबो लाबोखायोनोखा माने सानसे दोनबाबो बोरैबा मोनो आरोना गोसोआ बेखायनो फिसाबाबो सुंद'यैबाबो गुसुङैबाबो लाबोनाय जायो भिडिअआ मोजांबाबो गाज्रिबाबो जाबा दाजाबाबो नायखायो होननानै बुंहरो आगैमोन होनबा स' गोसोआ गोजोन मोनलायलायो आरोना सनामोन दे होमबालाय भिडिअखौ नायलांदो दान्दिसे समबाबो आंहाथ' मेगनबो नुला माबो नुलाहाय सनामोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइकखौ होनो बावाबानो जाबाय आरो कमेन्टबो हर दै सनामोन जाय कमेन्ट खालामनो मोजां मोनो जिरायथ' जायखिया जामायजो जोङो जिरायबाय थाथ'लायला दे जामायजो ओमफ्राय थुनथुलि बिहामजोआलाय आङो रागा जोंदोंबाबो नोंसालाखौसो थिगसे जोंनानै दंहाय गाज्रि दामोन जामायजो आं नोंसोरखौ एसेबांबो गाज्रि मोनाखै दे नोंसालायासो अख्रा जायखिजाया हामानो जिराया जानो जिराय फैबोला थिगसे सोबाना होहाय जामायजो आंबो बुंखायो आंनि फिसालाबाबो खुनु खाथार गैया सोबानानै हो बुनानै हो जेबो नङा आं हगारनानैसो होखाबाय जोंनाबो ओजों न'आव जेबो थिग गैथ'थारालै बेखायनोथ' नोंसानाव थांनो आंहा नंबायानो दंगासिनोमोन बेयावनो आंहासो नै बिदि जाना होबायना मारै जाखो मा बुंबावनो जानांगौखौथ' रावबो हमथा हायाना बिदिनो बोरै जाखो खामानि मावनानै फैनायावनो गादलिनाय बायदि जानानै सिलायावनो बिदि जाबायहाय दा बांसिन एसे केयारफुल थानांसिगोन ना डक्टराबो रेस्ट खालामनो खोन्थाथ'बायबा औ मामा आबैया थाबायनोनो हाथ'थारलाना आयौ मिलिसना हामगोन दे आबैया थाबैनो मोजां फैगोन दे औ आमाय आं नायगासिनो आबैखौ ओमफ्राय नों दसे जिरायथ' दे नाय दे मामि मोजाङैनो नायबाय थादो आबैखौ नों नायाबा सोरथो नायबावनो दे सना आयो बिबैजोंल' बियो आरो दाथ' नै बिबैजों दंगासिनो दे मोजाङैल' देरथारथोंसै गथ'आ देरा नङा देरबायानो ओमफ्राय बाखिथ' बैयो सासेया जेबोथ' खालामलाना सिगां बायदि खालामनायाथ' एखनबा रावखौबो नुवाबा खामानि एसे एनै थिनस्रांनो नागिरनानैलाय आंजों ज्राम बुंजाखायो नाथाय सिगांनि बायदि जानाङालै जुदि बेबायदि खालामबावोबा डाइरेक्ट होखारहरखा मानसिखौनो आरो रायना हो एसे बांद्राय दानिफ्रायनो गथ'निफ्रायनो बेखौ खामानि मावहोबोदों सिगांथ' दा आरो एसे माबा मोनसे गाज्रि माबा बाहायनो नागिरबा बेखौ नानिखौ होखाव रायनाया रायखायो आङो रानिखौबाथाय जै माबा मोनसे खामानि थिला नुबाय थाबानो बुङो आङो ज्रामनो मोजाङानो दे दिनै जुदि बे न'आव बियो दंफिनोबा ना जोंहा नानि मिलिसानि थाखायसो नङाबाथ' बेखौ दोननोनो थाङाखैमोन गुमैयाबो औ हाबैनोथ' आरोहाय
ओमफ्राय नोमामोनहा माबोरै दायो न'आव? बिदिनो आइखौ डक्टरनाव लांबाय थायो सम सम दाबो हामनायनि लामायाव फैथ'वाखै माला दि मोजां जाफिनबावगोनहाय जामाइजोआबो बिहामजोखौसो लोगो मोनगौबा जोङो दसे रायलायगौमोन आरो जामाइजो मोजाङै मोजांनो बे फिसाजोआबालाय हामाथो बुंबावनो गावहानो बेसे गावनियाव जिउआव मा दि खैफोद फैगासिनो गावबो सानस'बाबो सानस'नोनो हाला जामाइजो मा बुंबावनो बेबो मालाय नंमारगौ दे जामाइजो आरोबा गावनि फिसायानो जुदि बिनि खोथाखौ एसेबो खोनासङाबा बोरै दुखु मोना जानो दे गथ'आ बेबो आंनि फिसालानिनो गोरोन्थि जा गोरोन्थि गासैबो आंनि फिसाला साननिनो आंबो मानियो जामाइजो बेहाय थुनथुलि बिहामजोनि गोरोन्थि नङा दे बेबो मालाय मा खालामनो ना बोरै गोसोआव दुखु मोना जानो दुखुखौ लाथाब लाथाब दंगासिनो थेवबो गथ'आ आंथ' दा बुंनोबो गोहोआनो गैला जे बिहामजो थदो न'आव होननानै माबोरै हनै आंनि फिसालायानो बेखौ दुखु होगासिनो जेराव गथ'र' थेवब्लाबो जामाइजो आंनि फिसाया नोंसोरखौ बेसेबा सानबावो दाबो बुङो आइयाबा माबोरै दङ आइखौल' गोसोखाङो नोंखौ जामाइजो आंबोथ' आंनि फिसाजो बायदि अनथारोमोन बे आबाखौबो मा खालामबावनोसो नंबाय आङो दा बिहामजोआबो गैथ'आबा न'आव जामाइजो जोंबो बिदिबा ओंखारलांनोसै औ इमि हामाथो खालामबावनो आरो गोसोआव गोजोननाय मोनगौमोन थेवबो बिहामजोजों दसे रायलायनो मोनबा आइ थुनथुलिया गैया बहा थांखोबा आङो फनबो हरदोंमोन जामाइजो नाथायबा दहाय अबहायबा दखानथिंजायसो दंहैयो ना मा होनदोंमोन इनिफ्राय आरो माबा दसेनो मा जाखो फनखौ दानहरबाय हरफिनबाय आङो खेबसे गैया हमासै जेबो आङो थांनो नागिरदों नोंसिनाव फैनो नागिरदों होनहरनो नागिरदोंमोन बेयावनो बुंस्लाबनो मोनासैना दखानथिंजाय थांदोंबाथ' फैनांसिगौमोन ना बेबा बहाय थांखो जेबो नंला दे जामाइजो जोङो उनाव फैफिननोसै एबार खनसेयाव आबाखौ हायोबा लाबोनानै फैगोन आङो औ बिब्दिनो खालामनोसै आयौ अब्ला जिरायमानला जामाइजो जिरायबा मोजांमोन दसे साहा लोंलांजागौमोनदां फिथा बानायखादोंमोन आङो नांला जामाइजो आंहाबो जामाइजोखौ खेबसे नायनांगौमोनहाय ओजोंहाय मिलिसा आबैमोननिया एकदम माथो गोग्लैदोंनो बिहाबो दुखु मोनना दंनो आथिङा औहाय बेनोथ' आंबो थांनायानो जायाखै आब'आ गोग्लैना दुखु मोनसोना दंमोननो बेनोथ' बाबुजों माने फनाव रायलायबाय थाखादोंमोन आङो फनाव खबर लाबाय थादों आरो आंबो फन हरदों जावैसो मिजिंनो ओमफ्राय बारा टेनसन लानांला होनदोंमोन आरो थेवब्लाबो नायबा मोजांमोन ना सोलाबासै खामानियानो नै आरो जुरिजोंबो दफा दफा थानांगौ जाबाय दे होमबालाय जों थांथ'नोसै जामाइजो दे थाबैनो मोजाङाव फैबालाय मोजांसै आरो औ बेखौनोथ' बयबो लुगैगासिनो आयौ आरे मिहिर हायफा गोबाव नांबाय नों जोंनाव फैनोनो माथो सम सम फैबानो जायो ए नंगौना आब' हा आंखौनो गोसोखांबाय थायो ना माथो नोंलाय औ आरोहाय जोंहा मिलियाबो मोजां मोनो इनिफ्रायथ' गावनि बियानैखौ नायनो फैनांगौ दिनैहाय फैबाय नालाय आंखौबा मा बेदर जाहोहरो आंथ' बेदरसो जालांगोन नोंसानाव दिनै जागोन दे जागोन जोंहा मिलि बिफाया बुंखादो नों फैगोनखौ इखायनो बेदरखौनो आङो लायनो हरखाबाय दे अब्लालाय हा मोजाङानो जाबाय दे निउ इयारावथ' गोगोम जाबावनोसै जोंहा पार्टि ना मा होनो आब' जागोन हा माथो पार्टि जाया जानो दे नै दाथ' आइयाबो एसे देहाया सुग गैया इमान खस्थ' मोनगासिनो आइयाबो जोंना आइनि खस्थ'खौथ' आरो नोंसो नायनांसिगोन दे मोजाङै नायबानो जाबाय जाहाथे जेबो माने बांसिन खस्थ' मोना आरो थाबैनो हामबानो जाबाय दे बेनिफ्रायथ' आंनि बियानैयाथ' खुसियै दोन जेब्लायबो बिमा जाबाय जेला बेखायनो मोजाङै नायबानो जाबाय गथ'खौ दाथ' जोंहा मिलिसानि थाखायसो नों बे न'आव दङ नालाय डाइरेक्टसो खोथालै आंना आलथुक फालथुक नै चलेगा बुंखादोंलै खिन्थु आङो जेरैबायदि सोमला आरो पिंकिखौ अनो थिग बेबायदिनो मिलिसाखौबो अनबाय थानांगोन माबा मोनसेल' खोनानांगौबा फाथेर साथेर गैयालै आंजों हले रावखौबो सिनायखाया बुजिबाय दा आब' जागोन दे हा नोंलाय आंखौ मानो इसेबां हामा नाङो आंथ' इमान हामा नङाना नङाबाथ' हनै जोंना मिलिसाया बुंसिगौमोन माथो हामा हुमाखौथ' आं मिथिला जायखिया मिलिसायाथ' जेबो बुंथ'वाखै बेखायनो अके जुदि मिलिसाया माबा मोनसे बुंनांगौ आं खोनायोबा हले दिगदार जागोनलै सिगांनि बायदि गाज्रि खोनानो मोननाय नङालै बिमा नालाय बिमा बायदि मोजां अनलायनानै था नैसो नों मोदला आरो नोंखौ फैब्लाथाय ना आंथ' मानसिखौनो थिख्लायनोसो लुगैयो सां हामा बुंनो आंखौ बबेनिफ्राय एसे गोहोम मोनो बांद्रायखौबाथ' नोंनि बियानैखौथ' आङो बाराखौबा हा बियानैखौ एसे आं अनसैयो नोंनो लाङा मानो लांबानो जायो ना
मोखांल' देखायनो फैयो बेहाय हा इनिफ्राय आंखौ इसेबां गाज्रि बुंफैयो नोङो हामा बाथ्रा सानुखैयो बिमा गदायबाखि इसेबां हामा साननांगौ आंखो जेबो गिनो नाङा दे आगै आरो आंथ' बिमा बायदि मोजाङैनो अनखागोन जोंहा मिलिसाखौ अनबायानो थाखायो मोजां दे ओमफ्राय नोंनि आखाइनि आरामसे जालांसैलै आब' बरियाखि संदो दे बेदरखौ फ्राय एवबानो जाबायलै आब' नङाबा मैथा नङाबा माबा मोनसे गोखै होदेरबानो जाबाय दै गोथाव मोनजायो आङो जागोन नोंलाय दिनैसो फैनाय नोंखौ इसां मोजाङै आंनो जाहोहरगोन लोंहोहरगोन बरियानो जेबो नोङो बिदि कमप्लेन मोननाय नङा जोंहानिफ्राय माने दिनैहाय आरो ना निउ इयारावबो फैबाव ओमफ्राय लास्ट डिसेम्बरावबो फैबानो जाबाय दे ओमफ्रायो बिखुनजोआ थाब फाहामदो हनै दा माने निउ इयारसिमहालागै मोजाङै मोजां हामनाय बायदि जोथोन लाबाय थाबानो जाबाय बिखुनजोखौबो फिसायखौबो गथ'फोरखौबो मोजाङै मोजां फोरोंबाबो जाबाय अके फोरोंनायावबो एसे एनै लेखा फरायनायफोरखौबो नायलै आब' फरायनायखौथ' बुंनांला आं फरायनायखौ एकदम बिराद माने गथ'फोरा बांद्राय बाहाना मारियोबा आंनो नायजोबखायो दे फरायनाय लिरनायाव आं जेबो बाहाना मारि हुआ थाफाबाय थायो आङो माथो बेफोरसो बिमारा बिमानि अननाय बिदिखौसो बुङो जेरैबायदि दा सायाव बुंदोंना नोङो गोसो सिंफ्रावबो बिदिनो थिग थाबानो जाबाय मानसिया आंलाय माथो गाज्रि आंथ' मोजाङैनो ना गोसोआबो आंना बिदिनो साफा मोजां जेरैबायदि आं सायाव गोसो सिङावबो आंना बिदि गाज्रि जेबो नङा आलासिनो जानाय लोंनायखौ एसे मोजां नायदो दे बिहामजो होमबालाय दिनैसो फैदों हनै मेहेरा गोबाव मानियानो जाबाय जोंहानाव फैया माखौबा आरो बुरियाबो खुसि नांदों बिसिनायाव जिराय नों मोजां जानाय लोंनाय आरामसो जाबायगोनहाय बुरिखौ बिब्दि खोख्लैनानै आङो माने आंसो खस्थ' मोननाय बायदि जासिगोन ना दायो आंहासो आरो खस्थ' मोनबाय फारसे आरो गोजां बोथोर आलासि फैबाबो जानला मोनथारोहाय आङो मालादि थांगोन बेबा आरो आयौ दाबा मा बुंगोन आंखौबा बेबायदि माने आंखौ लाबोनानै बिमाया बोरैबा खिनाय मोनोलां मा जाखो अखाफोर जेबो सानालै बिदिबा नोंसिना न'आ बेसो आरो न' औलै लोखिना जाब जुब न'आ बेनोसै आंनि मेहेलसै आरो बेनो मालायफोरना 2 थाला 3 थाला 5 थाला बिल्डिं जायो गैयालै आंना जोंना हानि न'सै आरोना गासैबो हानि गोजालै अखाफोर फसाया जोंनाथ' बिनिख्रुइ गाजासिनबावसो न'आ माने नोंसिना एसे मोजांसिनबावसो जोंनिफ्राय नंगौना ओमफ्राय मादैयालाय आइखौ र' लेंहरनि आलासिखौ लेंहरनो थिननानै दासिमबो ओंखारबोला नायलाय ना बै खाथियाव आयंमोनावसो थांखोथाय र' गाबज्रिनो आङो जागोन बिनिफ्राय जोंनाव फैनानै मुगैनाङालै अखाफोर सिगाङावनो खोन्थाखाबाय आङो साख्रि गैया बाख्रि गैया बिनिफ्राय माजों मा 3 थाला 4 थाला लुनोब्रा फाखानि लुनोनो हाबावाखै नै दाबो जेखौबो जेबो नङा थेवबो नों फैनानै गोजोनबायलै आङो नंगौ औथ' आरोलै र' लुगोन थेवबो लासै देनां लुनो हाबावबा नोंखौ आरो आलासि जानो लाबोबावनोसैलाय आं सियार लायनो ओमफ्राय आइखौबो गाबज्रिनि आं र' आयै आइया आलासिखौ लिंहरनो थिननानै गावहा ओमफ्राय माथो दाबो नुजाफैला दे आयै अखाफोर फै आं सियार लायनो जिरायफैथ' ओमफ्राय मा जाखोथाय आइया गाबज्रिबाबो सेंलालै र' न' सिङावसो खोनायासैदां बेंगिया आइया आलासि फैनायाव मावबा जाम्बाया बिमाखौनो बिदि होनबाय आरो बेंगिनो ओमफ्राय मानोबा आङो मुगैनांगौ दे जोंनाथ' बेनिख्रुइबो गाज्रिसिनबावसो हालोदानो थेवबोथ' नोंबो माथो मुगैया जोंनाव थांबोलालाय आयौ माबा मेहेरा मानो फन हरबाय थादों आंनावलाय